आरो लोगोसेनो 5000निफ्राय 10000 बोसोर सिगां जाय समाव रावबो जारिमिनखौनो लिरजेनाखैमोन, आसामनि जारिमिनाबो जायाखैमोन, आहमनि जारिमिनाबो जायाखैमोन, ब्रिटिशनि जारिमिनाबो जायाखैमोन, बिनि सिगांनो बर'फोरा बे जायगायाव थानानै रायजो जादों हाग्रा बंग्रा सिङाव, अन्थाइ दन्दराव। आरो बे समनिफ्राय फैयै फैयै जोङो बेसेबांबा गोलाव लामा हान्थिनानै दिनै भारत उदांस्रि जानायनि उनाव, जाय समाव भारत नाम गैयामोन उदांस्रिनि सिगां, बिनि सिगां गुबुन गुबुन राजा महाराजानि सम, आरो दिनै उदांस्रिनि उनाव दुलाराय बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय आरो हारिनि थामोन्था रैखाथिनि थाखाय जोंनो गावनो मोनसे उदां आरो आबुं आरो गोथां हारि हिसाबै बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि सार्थ आरो सिन्ताजों बेखौ मुलुग दरबाराव जों गावखौनो गायसननांगौनि थाखाय, जाहाथे जों मुगैजाया, जाहाथे जों नासयजाया, जों जाहाथे गादबजाया, जोंनि रांखान्थि, जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज बेबस्था, जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक जि मर्यादा अधिकार, बे हा हुनि अधिकार आरो जोंनि रैखाथि, जोंनि राव थुनलाइ, जोंनि हारिमु, दानाय लुनाय, गाननाय जोमनाय, आबाद मावनाय, गासैखौबो जोङो उदां आरो आबुं आरो गोथां हारि हिसाबै फोथांना लाखिनायनि थांखिजों भारत उदांस्रिनि उनाव 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव बे एबसुनाय आफादा जोनोम जादों। आरो बे आफादखौ जोनोम होनायनि उनाव दुलाराय बर' माहारिनि लाइमोन, सेंग्रा सिख्ला, जोंनि इयुथनि जि फर्स, बर' थुनलाइ आफाद, बर' साहित्य सभानि भाषा आन्दलन स्क्रिप्ट मुभमेन्टआव आरो उननि समाव गुबुन गुबुन आन्दलनाव, गुबुन गुबुन समखोन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों। आरो फैयै फैयै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 मायथाइयाव 2 मार्चआव जेला बिथाङा एबसुनि आफादगिरि जाबाय, बर' हारिनि गादबजानाय, नासयजानाय, थैहां बर'हा, ना जोंहा साख्रि बाख्रि मोनो, ना जोंहा स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनो, ना जोंहा राजनैतिक अधिकार दङ, ना जोंनि थाखाय गावनि खुंथाय बेबस्था दङ, बे गासैखौबो बन्सित जानायखौ नुनानै बै समाव आलादा रायजोनि थाखाय बड'फाया सोमावसारनायखौ जागायदोंमोन। आरो नोंथांमोना नाय, बे दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबाद, बर' माहारिबाद आरो बर' हारिनि गासैबो बिथिंखौ साननायनि अनगा मोनसेबो बिन्दो, मोनसेबो बिथिङाव गुबुन खोथा बाथ्रा मालाबाबो सानफेराखै। आरो बेखायनो 1987नि बे सोमावसारनायाव आलादा रायजोनि सिमाखौ संकसनिफ्राय सदियासिम होदोंमोन। बुरलुंबुथुरनि खोलाहा नीलाचल अट'नमास काउन्सिलनि दाबि होदोंमोन। आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि थांना थानायनि थाखाय, बर' कसारिनि थाखाय कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिलनि हाजोआरि मर्यादा होनांगौ। 1987 निफ्राय 1990सिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 4 बोसोराव बर' गामि ओनसोलाव थांनानै नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै मबिलाइजेसन खालामदों, सोमावसारनायनि थाखाय खोथा बाथ्रा मदद हेफाजाब बिफैदों। आरो फैयै फैयै 93आव BSc एकर्ड जादों। आरो बे एकर्डआ संकसनिफ्राय सदियानि सिमाखौ संकसनिफ्राय पासदैसिम, माने उदालगुरि जिल्लानि अरांनि माजबाटनि बे दैसिमल' सिमा खानानै होबाय। बिनि उनाव बे BScजों जोंहा जेबो जानाय नङा, जेबो मोननाय नङा, बेजों जोंनि हारिया थांना थानाय नङा, बे खोथाखौनो साननानै आरोबाव सोमावसारनाया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गणतान्त्रिक राजा लामानि अहिंसा आन्दलन आरो लोगोसेनो BLT नाय मोनसे हाथियार लाग्रा आफादा हाथियार सोमावसारनायखौ जागायबाय। 2003 सनाव बै समनि अटल बिहारी वाजपेयीनि जे सरकार, भारत सरकार, आसाम सरकार, BLT आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, गुबुन गुबुन आफादनि मददाव, बर' रायजो राजानि हेफाजाबाव 2003 सनाव सुक्ति जादों, BTC सुक्ति। आरो बे सुक्तिजों भारत संबिधाननि आधाराव
6 शिड्युल 10थि फारिलाइ मोननो हादों। नाथाय बे आन्दलनाव बिश्वनाथ, लखिमपुर, शोणितपुर, धेमाजि बे आइ आफा रायजो राजायाबो बाहागो लादोंमोन। शोणितपुराव 500नि बारा मानसि थैदों मासाकाराव आरो अरुणाचलाव 1-1.5 लाख मानसिया खाना थाहैनो गोनां जादों। राङापारानिफ्राय जागायनानै भारतपुरनिफ्राय जागायनानै नौदुवार ओनसोलनिफ्राय जागायनानै बातासिपुरनिफ्राय जागायनानै हंराजुलिनिफ्राय जागायनानै गहपुरसिम धेमाजि, लखिमपुर जोंनि मानसिया शहीद जादों। दिनै बे शहीदनि संख्या 5000नि बारा आत्मबलिदान होनांदों आरो बे गोथां थैनि बिनिमयाव शहीदनि आन्दलननि गोथां थैनि आत्मबलिदाननि थाखायसो जोङो बिटिसि एकर्ड 2003 मोनदों। किन्तु दुखुनांथावा बेनोमोन रायजो राजा नोंथांमोन 2003नि एकर्डआव संकसनिफ्राय सदियानि सिमाखौ दाबिनाय जादोंमोनब्लाबो संकसनिफ्राय 5-2नि गेजेरावनो बे फिन 93नि एकर्डआव जे सिमा दङमोन 3082 खान गामिखौ दाजाबनानै संकसनिफ्राय 5-2सिमल' सिमाखौ जोङो लाबोनो हादोंमोन। आरो नैथि एकर्डआवबो शोणितपुरनि, बिश्वनाथनि, लखिमपुर, धेमाजिनि आइ आफा रायजो राजानि आरो सारा आसामनि आइ आफा रायजो राजा जिहेतु गवालपारायाव थानाय बर'फ्राबो आन्दलन खालामदों, गलाघाटआव थानाय बर'फ्रा आन्दलन खालामदों, कार्बिआंलंआव थानाय बर'फ्रा आन्दलन खालामदों, नगाव, मरिगाव आरो बिथांमोननिफ्रायबो मार्टियार जादों, थैनो गोनां जादों। किन्तु दुखुनांथावा बेनो जे बे खेबावबो जोङो सारा आसामनि बर'फोरनि अधिकारनि बाथ्राखौ जों दाबिदोंमोनब्लाबो बे अधिकारखौ जों आबुङै आरो फुरायै मोननो हायाखिसै। दा फैयै फैयै 2009 आरो 10 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिनबाय। प्रमद बर'नि दैदेननायाव गिबि आन्दलना जादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987, 1996, 97आव बै समनि सोमला बसुमतारी एबसुनि आफादगिरि आरो सोमला बसुमतारी थैनायनि उनाव उर्खाव गोरा ब्रह्म आथिखालनि केबिनेट मन्त्रि बिनि नेतृत्वआव सोमावसारनाया जादोंमोन। आरो फैयै फैयै बिएलटिआ एकर्ड खालामदों। एबसुआ सोमावसारनो नांगौ। बेखायनो बे सुक्तियाव जोङो मदद होनानै सागान होआखैमोन। बे खोथाफोरखौ लानानै मालाबा जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जायो जे एबसुआ सहि होआखैमोन, सागान होआखैमोन। किन्तु जोङो आन्दलनखौ लांबावनांगौनि थाखायसो 2003 सनाव सागान होआखै आरो बिएलटिखौ लाबोनानै बै समनि आन्दलनकारिफोरजों भारत सरकार, आसाम सरकारजों एकर्ड खालामदों। 2009 आरो 10 सनाव बै समनि आफादगिरि आरो बारग' बिटिसिनि चिफ बिटिआरनि प्रमद बर' मानगोनां बिथांनि नेतृत्वआव 2009-10आव थामथि खेबनि थाखाय एबसुनि राजा लामा, रेल लामा होबथानाय आन्दलन, दिल्ली डिस्पुटनि आन्दलन आरो एनडिएफबिआ जिहेतु 1986 मायथाइयाव दादोंमोन। बिथांमोना 2005 सनाव शान्ति बे रायलायनायाव फैदों, शान्ति आल'सनायाव आरो शान्ति आल'सनायाव फैनानै भारत सरकारजों रायलायबाय थादोंमोन। बेखायनो एबसु एनडिएफबिनि मोनसे आफादा मोनब्रै जाबाय, मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन बे गासै लोगो नांनानै 2020 सननि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बर' पिस एकर्डखौ खालामनाय जादों। आरो बे 2020 सननि एकर्डआ बिटिसि, बिटिआरनि क्षमता, गोहो, भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैनाय बेखौ बांहोनायजों लोगोसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि प्रधान उद्देश्य गुबै आरो गिबि थांखियानो बेनोमोन सारा आसामाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि आबुं आरो उदां अधिकारनि थाखाय बे सुक्तियाव जोङो लिरनानै लाबोनो हायो नामा। आरो बेबायदिनो संकसनिफ्राय 5-2नि जि सिमा दङमोन बे सिमाखौ बारायनानै गहपुर, सिमलुगुरिसिम टार्गेट खालामनानै बाउन्डारि कमिसन दानानै दिनै बे बाउन्डारि कमिसननि गेजेरजों 1993 बे मोननै एकर्डआव जों जिखौ मावनो हायाखैमोन। दिनै 2020 सननि एकर्डजों 60टा गामि जोङो जायगा जायगा ओनसोल ओनसोल बे गामिफोरखौ सोग्रोनो हाबाय। किन्तु जोंनि दाबिया, जोंनि गोजोननाया 60टायावनो जोबाखै। आरोबाव 300-400 गामि सोबावनांगौ। बे साहा अरुणाचल आफाङावनो जा, खोलाहा नोङो बुरलुंबुथुर खाथियावनो जा,
जों दिनैबो दाबिखौ नागाराखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि दाबिया दाबो दङ आरो बाउन्डारि कमिसननि गेजेरजों गामि सोनायनि खामानिखौ जों आसाम सरकार भारत सरकारखौ आसाम सरकारजों जेलानो जोङो रायलायो ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं जायो आलोचना जायो जोंनि दाबिखौ जोङो होदों जे बर' गामि बर' मैखोम ओनसोल बे गामिफोरखौ सोनानै बिटिसिनि आथिखालनि 40टा समस्तिखौ 60टा खालामनायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथाव 6टा जायो 10टा जायो 8टा जायो मोनबा जायो समस्ति दानानै नोंथांमोना बिटिआरआव बिटिसिआव भट होनो मोननांगौ गावनि एमसिएलए बासिनानै इएम दायित्व होनाय जाय जि दायित्व होआ मानो बेखौ होनानै जोंनि अधिकारखौ राजनीतिक आरो संबिधानिक अधिकारखौ मोननांगौ बे खोथाखौ जोङो दिनै बुंबोगासिनो दङ आरो जेला बे गामिया हाबजोबगोन समस्तिया बारायगोन भारत सरकारनिफ्राय थोंजोङै जोंनि बिटिसिआव बिटिआरआव फैसा फैगोन बिनि गेजेरजों जोंनि जौगानायनि खामानिया जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों मेङाखै जों बायाखै जों मेंनायनि खोथा गैया जों जिरायना थानायनि खोथा गैया आरो बेखायनो बे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै धेमाजि लखिमपुर गुबुन गुबुन ओनसोल आरो मालाबा जोंनि गेजेरावबो रायलायो जे सनितपुर आरो बिश्वनाथनि जायफोर गोजान गोजाननि गामि जायफोरा आइसोलेटेड एरियायाव पकेट हिसाबै दङ जाय गामिफोरा हाबनायनि थाखाय सम्भावना गैया बेखौ सोनो नागिरब्ला गुबुनारिया दावराव खालामगोन दुमदाखाल खालामगोन आन्दोलन खालामगोन बैबायदि ओनसोल आरो गामिया जेराव आइसोलेटेड एरियायाव दङ गोजान एरियायाव बे गामिफोरखौबो बर' कसारि काउन्सिलाव सोनानै 36टा समस्तिनि थाखाय प्रस्ताब होदों आरो बेयाव 36टा जायफोर मेम्बारफोर थागोन इएमफोर थागोन चिफ डेपुटि चिफ चेयारमेन बिनि गेजेरजों आसामाव थानाय 8-10 लाख बर' सुबुंफोरखौ बर' कसारि काउन्सिलनि गेजेरजों जौगाहोनाय सोलोंथाइ बिथिङाव राव बिथिङाव जोंनि हारिमु बिथिङाव बिनि थाखाय ज'है खामानि मावनाय जादों बिटिआरनि सिमाया बारायनांगौ समस्तिया बारायनांगौ भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैनांगौ बर' कसारि काउन्सिला बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ आरो बेयाव बाजेट थांनांगौ आसाम सरकारनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्यादा इस्युआ जाफुंनांगौ बे मोनथाम आलादा रायजो बड'लेण्ड नीलाचल आरो एसटि हिल दिनै आलादा रायजो बड'लेण्डनि बिखायाव बे बिखायाव बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्ति आरो दिनै बिटिआरनि गेजेरजों सिमा बारायनाय आरो नीलाचलनि जायगायाव दिनै बर' कसारि काउन्सिल बेखौ दानायनि गेजेरजों आल्टिमेटलि कार्बि आंलंनि इस्युखौ जों सुस्रांनो हायोब्ला बर' हारिनि संसार जानायाव जोंनि जुजिनाय जोंनि नारा नाथा नांनाय जोंनि सोमावसारनाय जोंनि जि दावहा बे दावहायाव दिनै देरहानायनि लामायाव आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाबो बेखौनो नेनानै दङ बेखौनो आसा खालामनानै दङ जे जोंनि गामिया बिटिआरनि बाउन्डारि कमिसननि गेजेरजों राज्यपालनि नटिफिकेसना माला फैगोन जोंनि एफआरसि भिलेजआ जोंनि फरेस्ट भिलेजआ जोंनि सुबाया माला सोसन जागोन आरो खेबसे सोसन जायोब्ला रायजो राजा नोंथांमोन जोंनि हा हुनि अधिकारा जोंनि काउन्सिलाव थांगोन जोंनि जौगानायनि अधिकारा जोंनि काउन्सिलाव थांगोन आसाम सरकारनि एमएलए मानगोनां पद्म हाजरिकाया बुंनानै थांबाय बिथाङा डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगोन बिथाङा एमएलए डेभेलपमेन्टनि एरिया हिसाबै खामानि मावगोन एमपिआ एमपिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगोन किन्तु काउन्सिला काउन्सिल हिसाबै जौगानाय डेभेलपमेन्ट एरियानि अधिकारनि खामानिखौ मावगोन आरो जोङो कालेक्टिभ इफर्टजों कालेक्टिभ सिन्ताजों कालेक्टिभ जोंनि जि हाबा मावनायजों जोंनि डेभेलपमेन्ट जोंनि जौगानाय जोंनि अधिकारखौ जों मोनगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबां स्कुल भेन्सार जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिखौ जों मावनांगोन आरो बेनि थाखाय आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट लाबोदों बिटिसि बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ 6.3 बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डआव आरो
इडुकेशन डिपार्टमेंटनि रबिराम नार्जारि बिथांजों जों सावरायदों जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेशननि खामानिखौ बिटिसिआ बा बिटिआरआ आलादायै मावनांगौ आसामनिया आलादा जागोन आरो बेखायनो जों बे दिगजोंबो बे भालुकपुं ओनसोलाव शोणितपुर जिल्लायाव जेसेबां हाई स्कुल दङ एमइ स्कुल दङ एलपि स्कुल दङ बे एमइ एलपि हाई स्कुलफोरखौ बर' मिडियामनि स्कुलखौ जों जुदि सरकारि खालामना लानो हायोब्ला जोंनि गथ' गथाया बे जायगायाव फरायनो मोनगोन बिल्डिं गोदान मोनगोन गोदान जोंनि प्रभिन्सियेलाइजेसन टिचारा दरमा मोनगोन आरो जोंनि इउनिफर्मनिफ्राय लानानै मिड डे मिलनिफ्राय लानानै एडमिसनाव फी जानायनिफ्राय लानानै गासै खामानिखौ जों मावनो हागोन मान गोनां रायजो राजा बिथांमोन आरो हा हुनि बेलायाव माटिबारि क्षेत्रत एफआरसि এই অঞ্চলৰ ভূমিৰ অধিকাৰৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বিধায়ক মহোদয় আৰু এই মঞ্চৰ আজিৰ অতিথি পদ্ম হাজৰিকা বিধায়ক ডাঙৰীয়াই অলৰেডি ঘোষণা কৰি থৈ গ'ল যে 1100তকৈ বেছি মাটিৰ পট্টা প্ৰদান কৰা হ'ল আৰু মই আলোচনা কৰিছোঁ কিয়নো তেখেতৰ লগত আমাৰ পুৰণা চিনাকি তেওঁ এই অঞ্চলৰ জ্যেষ্ঠ বিধায়ক হয় অসমৰ জ্যেষ্ঠ বিধায়ক আৰু সেই হিচাপে আমি তেখেতৰ পৰা সদায় এই কথাকে আশা কৰি আহিছিলোঁ দীঘলীয়া সময়ৰ পৰা এপছু তেখেতৰ লগত বিভিন্ন সময়ত আমি আলোচনা বিলোচনাত মিলিত হৈছোঁ আৰু আজি তেওঁ সশৰীৰে উপস্থিত হৈ পেলাই ৰাইজৰ যিখিনি আকাংক্ষা ৰাইজৰ যিখিনি আশা তেওঁ পূৰণ কৰাৰ কাৰণে যি এটা পূৰ্ণাংগ প্ৰতিশ্ৰুতি দিছে মই পুনৰ পদ্ম হাজৰিকা ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আহি থকা দিনত তেখেতে আৰু যিখিনি মাটি পট্টা দিব লাগে ইয়াৰ কাৰণে কাম কৰি যাম বুলি তেখেতে আমাক প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছে जोङो जेब्लायबो बिथांजों सोमोन्दो लाखिदों रायलायनो नाजादों बुजायनो नाजादों आरो जोंनि जेंना जेंसि हानि अधिकार एफआरसि लेन्ड टाइटेलमेन्ट मालाबा डिएफअआ जोंखौ थगायो मालाबा डिसिआ जोंखौ इम्पर्टेन्स होआ मालाबा वेलफेयार अफिसाव गोसो होआ आरो मालाबा जोंनि गेजेराव रायलायनाय जायोमोन जोंनि गेजेराव खोथा बाथ्रा ओंखारनाय जायोमोन जे बिथाङानो बादा होमारो नामा बिथाङा जोंखौ मोजां मोना नामा बिथाङा बर' मानसिखौ हिंसा खालायो नामा मालाबा जोङो सानोमोन जे बिथांनि थाखायनो गामि सोसननायानो जा हा पट्टा मोननायानो जा बे ओनसोलाव आइ न' मोननांगौ कारेन्ट मोननांगौ लामा दालां जानांगौ स्कुल कलेज जानांगौ जोंहा बे ओनसोलाव मेडिकेल साब सेन्टार जानांगौ वाटार साप्लाइनि पिएचसिनि प्रजेक्ट जानांगौ जेसेबां जि जानांगौ दङ बहाबा नङा बहाबा जोंनियाव रायलायनाय जायोमोन अशोक सिंगाला जोंखौ जेब्लाबो अनो बिनि ओनसोलाव बिनि जायगायाव माखासे जौगानायनि खामानि बिनि ओनसोलाव बिनि जायगायाव हा हुनि खामानिया बारा जादों ओरै बिश्वनाथ जोंहा बिश्वनाथनि आफादगिरि दं नारायण बसुमतारी गहपुरावनो जा बिश्वनाथावनो जा हेलेमावनो जा आरो न'दुवार पुराना सतिया समष्टिनिनो बै न'दुवार मा होनना बुङोमोनलाय बेखौ जय सिद्धि ओनसोलाव बर' मानसिफ्रा हा पाट्टा मोनलांबाय जेराव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गोलैयो किन्तु बे पुराना सतिया समष्टि न'दुवार आथिखालनि समष्टियावनो जोङो हा पाट्टा मोननायनिफ्राय मानो बन्सित जाखो जोङो डेभेलपमेन्टनिफ्राय जौगानायनिफ्राय मानो बन्सित जाखो आसनि स्किमनिफ्राय मानो बन्सित जाखो बे खोथाया जोंनि गोसोआव जेब्लाबो दुखु होयोमोन जे बादा होयो नामा जोंखौ मोजां मोनमारा नामा जोंखौ अना नामा किन्तु दिनै बिथाङा गावनि साननाय सिन्ता आरो गावनि मावनाय दांनाय गासै परिबेसखौ नायनानै दिनै बिथाङाबो बुंदों जोंनि गेजेराव माखासे भुल बुजाबुजि जादोंमोन आंबो एसे भुल सानदोंमोन बिथाङा बुंदों आरो जोंबो बिथांखौ भुल सानदोंमोन बहाबा नङा बहाबा दोष जादोंमोन बहाबा नङा बहाबा एसे गेना गोरोन्थि सौग्रावलायनाय जादोंमोन मालाबा जों हास्थायोब्ला बियो हास्थाया मालाबा जों बुङोब्ला बियो रागा जोङो मालाबा जों बुजायोब्ला बियो बुजिया किन्तु दिनै गावनो फैनानै हा होगोन होननानै खोथा होदों आंनो खोमाजों खोमा बुंनानै गालांदों बे लामाखौ WBTआव हमबाय आरो लोगोसेनो कारेन्ट बोनायनि थाखाय दिनै DLC मिटिं जागोन DLC मिटिंआव NOC होगोन आरो NOC जायोबा कारेन्ट डिपार्टमेन्टआ कारेन्ट होफैगोन दिनै बहाबा नङा बहाबा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रायजो राजानि धैर्यआ जों देरहासार जादों
पद्म हाजरिकाया जोंनि मिटिंआव फैनानै खोथा होना गालांनो हानाया बिथांनि गोसोखौ जय खालामनो हानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' माहारिनि धैर्यनि जय होननानै बुंदों। कारण जों राजालामायाव धरना होबाय, तेजपुरनि डिसि अफिसाव हाजार बार धरना होबाय, नांगोल जंगाल लानानै एबसु ट्राइबेल संघ बर' थुनलाइ आफाद एफआरसि कमिटि एफआरसि बर' रायजो राजा साइकेल लानानै अखा बांखा दै हाल एवनायखौ गारनानै आन्दलनाव थांबाय। कारना जाबाय जोंनो हा पाट्टा नांगौ। हा गैयाबा न' बाननानै मा लाब, हा गैयाबा संसार जानानै मा लाब, हा गैयाबा फिसा फिसौ खांनानै मा लाब। हायानो जोंनि अधिकार आरो बे हानि अधिकार गैयाबा जों बहा थांना थागोन, फिसा फिसौनो मा होलांगोन, गथ' गथायनो मा होलांगोन। आरो जुदि जों होलांनो हाया जोंनि जिउ खुंनाय जोंनि संसार जानाय नों जिखि मावा जेराव थाङा जि खालामा मानो बे मिनिंलेस, बे अर्थहीन, बेयाव जेबो लाब गैया। आरो बेखायनो हानि अधिकारनि थाखाय जों सोमावसारदों। आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, भारत सरकारजों जोंनि बिटिआर सुक्तियाव बे हानि एफआरसिनि एफआरए एक्ट इमप्लिमेन्टेशननि थाखाय जों लिरनानै लाबोदों। आरो आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शनितपुरनि डिसि डिएफअखौ गेजेर गेजेर धमकी होनो बाध्य जादों। बिथांमोना सानो अफिसारफ्रा हाया आंनि सिगनेचारावसो होगोन, सरकाराथ' बुंगोन, डिसिआ सहि होगोन, डिएफअआ सहि होगोन, वाइफार अफिसारा सहि होगोन। बिथांमोना सहि होनो बायो। मानो? सोरबा सोरबा केस होयो, सोरबा दुलालनाथ, सोरबा माबा माबि दाखालि बाटासिफोरावबो रागा जोंदों, रायदों। बे दुलालनाथ होननाय मानसिया जोंखौ जेब्लाबो बादा होदों। माबा ग्रिन ट्रिब्युनालाव केस, मालाबा जोंखौ एनक्ल'सार होननानै बुंदों, जोंखौ अबैध अनुप्रबेशकारि होननानै बुंदों। जोङो बे हानि फिसा स्वयं गिबि मन्त्रिया तेजपुराव फैनानै बुंनानै गालांदों, बर'फोरा बे आसामनि बे हानि थागिबि आरो गुबुन हारियासो बर'नि हायाव थादों, ट्राइबेलनि हायाव थादों। जों रावनिबो हाखौ सेनानै लायाखै। जों बे जायगायाव 30-40-50 बोसोरनि सिगाङाव फैदों। किन्तु बिनि मिनिङा बे नङा जे जों जे बबेबा अख्रांनिफ्राय बिरनानै फैदों, जों जे बहाबा नेपाल बांलादेशनिफ्राय फैदों, जों जे बहाबा मंगलिया चाइना तिब्बेतनिफ्राय फैदों। बर'फ्रा बे हानि फिसा आरो बे हानि फिसा हिसाबै जोङो बे हायाव जोङो जेब्लायबो रायजो जाबोदों। आरो बेखायनो सम आरो थासारिनि तागिदायाव जोङो गोबां जायगायाव गिदिं गिदिं बे जायगायाव फैनानै जों रायजो जानो बाध्य जादों। आरो बे थांखियाबो राइट डिसिसनमोन जे संघर्षनिफ्राय सदियानि आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनांगौब्ला शनितपुर बिश्वनाथनि बे ओनसोला रोब रोबै बर' आइ आफाजों ग्रोम ग्रोमै रायजो जानाय गुवार ओनसोल जानांगोन। अब्लासो जोंनि सिमाखौ जोङो बानायनो हागोन, अब्लासो साहानि खोलानि सिमाखौ जों थिग खालामनो हागोन। किन्तु जोंखौ दिल्लीप नाथ होननाय बे मानसिया जेब्लाबो दुखु होदों, जेब्लाबो जोंखौ आघात होदों। किन्तु बिथांखौबो भगबाना साजा होदों, बिथाङाबो पाप नांदों, जायनि थाखाय बिथाङा जेलाव थांनो गोनां जादों, दिल्लीप नाथ होननाय मानसिया। आरो बेखायनो दिनै जोङो जिखिनि बादा बिघ्नि दङमोन, दिल्लीप नाथआ जेलाव थांबाय, एसे दुर्बल जाबाय। मानगोनां पद्म हाजरिकाया जोंनि जायगायाव फैबाय, स्वयं रायजो राजानो खोथा होना थांनो गोनां जाबाय। आरो बे जारिमिनखौ, बे रेकर्डखौ नोंथांमोनाबो बावगारनाय नङा, आंबो बावगारनाय नङा, मानगोनां एमएलए बिथाङाबो बावगारनाय नङा। कारन जेब्लानो उननि समाव बिथाङा जोंखौ प्रतिश्रुति होनानै आरो बे प्रतिश्रुतिनिफ्राय दोरोदगोन, जोंहाबो बुंनो थाखाय खाबु थासिगोन। आरो बेखायनो आं बिथांखौ बुंदों, बिसायख'थियाबो खाथि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों बबे बबे एजेन्डा इस्युखौ लानानै जोङो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय खामानि मावगोन। बिथांखौ आं बुंदों, नोंथाङा रायजो राजानि जेंना सुस्रां आरो नोंथांनि थाखाय रायजो राजायाबो सिन्ता खालामगोन। पलिसि आरो डिसिसना जाबाय गिभ एन्ड टेक। जों बुंदोंमोन जे हा मोनाबा जों भट होआ, थांनाय बिसायख'थिफोराव আমাক মাটি দিয়ক, আমি আপনার অধিকার দিন, बै खोथाफोरखौ जों बुंबोदोंमोन। आरो दिनै बिथांखौ आं बुंदों, रायजो राजाया नोंथांनि थाखाय सिन्ता खालामगोन, सम फैथों, किन्तु नोंथाङा रायजो राजानि अधिकारनि थाखाय खामानि मावनांगोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै। जोंनि जि अधिकार
आरो जोंनि जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंहा गोबां अनुस्थान प्रतिष्ठान गायसननांगौ दंबावो जोंनि जौगानायनि खामानि मावनो गोनां दंबावो आरो हाग्रामा महिलारि बिथां आथिखाल बिटिसिनि चिफ बिथांखौ आं खावलायगोन जे जोंहा संकसनिफ्राय गहपुरसिमनि जि सिमा आरो बे सिमायाव गामि सोदेरबावनांगौनि जिखिनि हाबाफारिफोर दङ बिथाङा गावनो बुंनानै लादों आरो 27 जानुवारि दाखालि बिथाङा एकर्ड डेखौ फालिदों प्रधानमन्त्रीनि सिगाङाव बागुरुम्बा दोहौआव बिथाङा खोथा होदों जे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकारा दायित्व लानांगौ 2003 नि एकर्डआव 2020 नि एकर्ड मावफुंनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो बेखायनो 40टा समष्टिखौ 60टा खालामनाय गामि सोसननाय हा हु होनायनि बेलायाव गासै बिथिङाव बिथांनो रायजो राजाफ्रा जिहेतु मेन्डेट होबाय बे मेन्डेट मथे जौगानायनि सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाखौ आलादा सानालासेनो बर' फिसा होननानै साननानै जाहाथे आवगाय आं बेनि थाखाय खावलायबाय आरो जोंनि बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिनि केस दङमोन रिहेबिलिटेसन दङमोन रिहेबिलिटेसना मावफुंनाया जोबजोब्बाय प्राय जोब्बाय आरो जोंनि जि माथियार परियालनो फैसा होनाय एबसुआ जेसेबां हायो बारग' एनडिबिजों लोगो नांनानै प्राय जोङो माथियार परियालनो फैसा होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरोबाव मावबावनांगौ दङ भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जोङो फान्ड बिदों 5 लाख टाका करि जिखिनि शहीद परियालनो फैसा होनांगौ आरो एनडिबिनि जिखिनि केस दङ माखासे केसआव उइथ्र' जाबाय 50 जन गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव एनआइए केसआव दङमोन जाय केसनि गेजेरजों कुनु कारनाव मानसिया गनायनि लामा गैयामोन भारत सरकार आसाम सरकारखौ खावलायनानै बे केसखौ जोङो आसामाव लाबोनानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय न'आव थांनो होनाय जाबाय आरो लोगो लोगो साद' एनडिबिनि बारग' एनडिबि रन्जन दैमारि आरो साबा दिनै सिबिआइ आदालताव दङ आरो बेनि थाखायबो जों आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायदों 14, 15, 16, 17 बोसोर जाबाय बिथांमोनखौ न'आव थांनो होनांगौ कारन शान्ति सुक्तिनि बिनिमया बेनो शान्ति जाबाय नालाय सुक्ति जाबाय नालाय बयबो न'आव थांनो मोननांगौ आरो न'नि परियालजों जिउनि आद्रा बाहागोखौ थांना थानायनि थाखाय खामानि मावनो मोननांगौ दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर आङो बे खोथाखौनो बुंदों जे माहारिबाद आरो जातीयताबाद थांना थानांगौनि थाखाय बे खामानिफ्रा जोंनि प्रधान खामानि आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीयाव जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंदों बर'नि बागुरुम्बा रोनसोन्द्रि बर'नि दावस्रि देलायखौ भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि सिगाङाव दिन्थिदों आरो मुलुग दरबाराव 2024 सनाव एबसु साहित्य सभाया खुंनाय बे बड'लेण्ड महोत्सवखौ बुहुमनि मानसिफोरा मिथिदों जोंनि ओनसोलाव हा हुनि जेंना दङ स्कुल कलेजनि जेंना दङ जोंहा जिउ खुंनांगौ थांना थानांगौ रां खामायनांगौ आबाद मावनांगौ फालांगि मावनांगौ बे जेंनाया थागोन किन्तु मुलुगनि दावहायावबो जों देरहानांगोन जों जुदि गावनि न'खरनि दावहायावनो बेस्थ' जानानै थायोब्ला जोङो मुलुगनि दावहायाव जों जेनगोन कारन दिनैनि समा जाबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुग दिनै गोदान मोनसे दुनिया नोंनि आखाइ आखाइ दिनै मबाइल दङ इन्टारनेट दङ दिनै बेयाव नोङो जि गोसो बेखौनो दिनै हरनो हायो फेसबुक वाट्सएप रिल दिनै बयबो गासिबो खामानिया आखाइ मुथियावनो फैबाय दिनै टिभि नायालासिनो मबाइलाव गासिबो निउस मोननो हायो मिनिट टु मिनिट सेकेन्ड टु सेकेन्ड दिनै बुहुमा गुस्लायबाय आरो जायनि गेजेरजों दिनै जेन जि गोदान जेनेरेशननि मोनसे परिबेश परिस्थिति फैदों आरो बेखायनो मुलुगनि दावहायाव जों जुदि देरहानांगौब्ला दुलाराय बर' माहारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौब्ला बड'फानि आदर्शखौ बड'फाखौ लानानै थांनांगौब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गेजेरजों बर' हारिया मोनसे सिरि मोनबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजोनि आन्दलनजों गणजागरण गणचेतनानि गेजेरजों दिनै बर' हारिया जेराव थाङो जि मावा मानो दख'ना आर'नाइ गामसा गाननानै खाम जथा सिफुं लानानै जेराव मोसाया मानो बे जातिया बर' बे गाननाया बर'नि बे आर'नाइया बर'नि बे दख'ना गामसाया बर'नि बे खाम जथा सिफुङा बर'नि बे जानाय लोंनाय आइटेमा बर'नि 21टा आइटेमखौ GI टेग मोनबाय आरो बेखौ बर'निफ्राय रावबो खावनो हालिया रायजो राजा बिथांमोन बे बर'नि जोंनि आइ जोंनि आब' जोंनि बाजै
जोंनि बिनानावा दानाय आर'नाइ गामसा दख'नाखौ सोरबा गुबुन हारिया गुबुन राष्ट्रनि मानसिया बे जोंनि सोनाब बुंनो हानाय रावनियावबो अधिकार गैया आरो बेखायनो जों सिमां नुदों बड'फाजों जोङो बर' हारिया थांना थानायनि थाखाय जेरै शिवाजी दा ग्रेट नङा होमबा छत्रपति शिवाजी माराठी जातिनि माराठी मानुसनि खोथा दिनै बेंगलि जातिया बेंगलिनि हारिनि सुभाष चन्द्र बसनि रबीन्द्रनाथ टेगरनि खोथाखौ लानानै थांना थानो नागिरो आरो दिनै आसामाव नाय डक्टर भुपेन हाजरिकानो भारत रत्न होदों 4 बोसोर लासित बरफुकननि जन्म जयन्ती लासित दा ग्रेट मुगलजों दावहा नांदोंमोन लासितआ आसामखौ बासायदोंमोन मुगलनिफ्राय नङा होमबा हादरनिख्रुइ बिमाया देरसिन नङा देखरखौ मामा दाङर नहायनानै गावनि बिमाखौ दानस'दोंमोन दिनै बे खोथाखौ लानानै असमिया जातिया गावखौनो फोथांना लाखिनायनि सिमां नुदों आरो बेबायदिनो दिनै आसु आसाम आन्दलननि शहीद स्मारक बानायदों बड'द्रपायाव 1000 कोटी टाकानि शंकरदेवनि जि तीर्थस्थानखौ बानायदों आरो बेबायदि गोबां माखासे दिनै खामानि मावगासिनो दङ बर' हारिया माजों थांना थागोन बर' हारिया बबे लामाजों थांना थागोन आरो बेखायनो आंनि बुंनाया जे बागुरुम्बा दोहौ मोसादों सरकारा मोसाहोदों सरकारा मोसाबाय एबसुआ साहित्य सभाया हारिमु आफादा मदद होबाय 20,000 मोसाग्रा जोंनियाव दङमोन आङो नरेन्द्र मोदीखौ धन्यबाद होदों हिमन्त बिश्व शर्माखौ धन्यबाद होदों सरकारा 10,000 मानसिखौ मोसाहोबाय बागुरुम्बाखौ पृथिबीनि 20 कोटी मानसिया नायबाय 12,000 मोसानानै बिहुखौ गिनिस रेकर्ड खालामबाय पृथिबीनि मानसिया नायबाय बिहु आसामनि असमिया हारिनि बिहु 8,000 मोसानानै झुमुरखौ रेकर्ड खालामबाय नाथाय गिनिस रेकर्ड जादिया जोङो सिन्ता दंमोन जोंहा आसा दंमोन जोंहा मिजिं दंमोन जोंनि बिनानाव जोंनि बर' सिख्ला जोंनि बर' सेंग्रा खाम दामनाय जोंनि मोसानाय 20,000 मानसिया गिनिस रेकर्ड खालामनायनि जोंहा सिमां दंमोन किन्तु आसाम सरकारा मोसानानै दिन्थिफुंबाय मुलुगाव बागुरुम्बाखौ मिथिबाय चाइनायाव जि अलिम्पिक जादों बेनिफ्राय देरसिन मोसानाय जादों होननानै बयबो बाख्नायबाय किन्तु जोंनि गिनिस रेकर्डआ जादिया सानसे बेलासे बर' हारिनिफ्राय 20,000 बागुरुम्बा जोंनि बिनानाव जोंनि बिब'फोरा मोसानानै विश्व रेकर्ड खालामदों गिनिस रेकर्ड खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आरो सरकारनि मददनि गेजेरजों जोङो खालामनो हागोन बे सिन्ता आरो मिजिंआ जोंनि गोसोआव दिनैबो दङ आरो बेखौ जों जाफुंहोनांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'फानि मुसुखाखौ गोदान दिल्लीयाव गायसनबाय बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव लामा दोनबाय दिनै मुलुगनि मानसिया मिथिबाय बड'फाया सोर बबे हारिनि मा राव रायलायोमोन आरो बेजोंनो दिनै बर' हारिनि कानेक्सना दिनै जाबाय दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोसो होनानै जोङो मोजाङै आवगायनांगोन माहारिबाद जातीयताबादा थाबाय बेनि दिगखौ जोङो लांनांगोन नाथाय जोंनि फिसा फिसौआ साख्रि बाख्रि मोननाय बर' मिडियामाव फरायो सरकारि स्कुलाव भेन्सार स्कुलाव बर' मिडियामनि प्राइभेट स्कुलाव साफा सानै सोरबा इंराजि मिडियामाव होयो जि मिडियामावनो होआ मानो गथ' गथायखौ मोजां मानसि बानायनाय गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानाय एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव फरायनाय गथ' गथायफोरखौ जोथोन लानाय मेट्रिक आनजाद फैगासिनो हायार सेकेन्डारि आनजाद फैगासिनो बिनि थाखाय जोङो जोथोन लानांगोन आरो हायार सेकेन्डारिसिम दिनै बर' मिडियामा थाखो 1 निफ्राय थाखो 12 क्लास 1 to 12 जेराव क्लास 1 to 10 ल'मोन दिनै बियो 12 सिम जाबाय आर्ट्सआव दिनै हायार सेकेन्डारि फरायनो हाबाय सानसे बेलासे साहित्य सभा एबसु जयै नाजानायनि गेजेरजों कमार्स आरो साइन्सआवबो जों हायार सेकेन्डारि फरायनो हानायनि खाबुखौ जों मोननो हागोन जोंहा बिनि सायाव खामानि मावनाया सोलिगासिनो दङ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे ओनसोलाव धेमाजि जिल्लायाव बर' मिडियामनि साहा बागानाव जेरैबायदि गायसनदों टी गार्डेन मडेल स्कुल हाई स्कुल बर' मिडियामनि 25टा मडेल हाई स्कुल गायसननाय जादों वर्ल्ड बेंकनिफ्राय 7-8 कोटी टाकानि बिल्डिं बानायनाय जादों जों मिजिंथियो बिनि गेजेरजों बै ओनसोलनि हाई स्कुलनि गोनांथिया मोजाङैनो जाफुंसार जागोन हायार सेकेन्डारि 101टा आपग्रेड खालामनो थाखाय जों दाबि होदों आरो दाबिनाय बायदियै 64 हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय टेट आनजादनि थाखाय
बिटिसिआव 2023 सनाव स्पेशल टेट खुंदोंमोन आरो दायो आसाम स्पेशल टेट बर' मिडियामनि थाखाय बे खुंनाया बे एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो आसाम स्पेशल टेटनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलाव जेराव सरकारि स्कुल दङ बे स्कुलाव जोङो टिचार मोनगोन बर' मिडियामनि जायफोरा भेन्सार स्कुलाव टिउटर जानानै दङ बे टिउटरफोरा बे टेट होनायनि गेजेरजों रेगुलार खालामनायनि लामाखौ मोनगोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै जोङो जिफोर खामानिखौ मावनो गोनां दङमोन जोङो रोखा रोखायै आबुङै जों मावलांगासिनो दङ मानगोनां रायजो राजाफोरमोन आरो बेखायनो आं खावलायो जे डाक्टार इन्जिनियार प्रफेसार टिचार चौकीदार पियन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड जोंहा पारामिलिटारियाव आर्मियाव डिफेन्सआव रेलवेआव बेंकिंआव जोङो बादायलायनाय आनजादाव जोङो थांनांगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम एडिआरए 26 लाख आसामनि इडुकेटेड आनइमप्लयमेन्टनि गेजेराव सोरबा मेट्रिक सोरबा हायर सेकेन्डारि सोरबा डिग्री सोरबा मास्टार डिग्री पास जानानै दङ 26 लाखा साख्रि नागिरदों 2 लाख मानसिनो आसाम सरकारा साख्रि होबायना बुंदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' मानसियाबो मोनदों आसाम कामान्ड' बेटेलियनाव जोंनि बिनानावफोराबो दङ जोंनि फंबायफोराबो दङ नाथाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव जिखिनि साख्रि मोनदों आरो बिनिख्रुइ जों आरो बाराबाव जोंनि मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोननांगोन अब्ला जों कम्पिटिसनाव थांनांगोन थाइसेबो फैसा होआलासिनो साख्रि मोननायनि थाखाय जोङो बादायलायनाय कम्पिटिटिभ एग्जामाव थांनांगोन आरो बादायलायनांगौब्ला गोरिब गुन्द्रानि न'खरनि गथ'फ्रा जेरै साख्रि मोनदों नों आंनि गथ' गथायाबो साख्रि मोननांगौब्ला मोजाङै फरायनांगोन मोजाङै गोसो होनांगोन कम्पिटिटिभ एग्जामखौ गोसो होनांगोन बर' मिडियाम फरायबा साख्रि मोना बर' मिडियाम फरायबा जाम्बा जागोन लेखा रोङा जागोन इंराजि रोंनाय नङा कम्पिटिटिभ एग्जामाव डाक्टार इन्जिनियार जानाय नङा बेबायदि कुनु बाथ्रा गैया मानगोनां रायजो राजाफोरमोन बर' मिडियाम पास खालामनानै बर' मिडियाम फरायनानैबो डाक्टार इन्जिनियाराव एडमिसन लागासिनो दङ बड'फा मिशन सुपार 50 प्रमोद बर'नि जि स्किम दङमोन बिनि गेजेरजों गोबाङा डाक्टार जालांबाय गोबाङा इन्जिनियार एडमिसन लाबाय एपिएससिआव गोबाङा मोनलांबाय आरो बेखायनो आं खावलायगोन जे आजमल फाउन्डेसननिफ्राय जुदि धुबुरीनि हजाइनि दारि गोलाव लुङि गानग्रानि गथ'फोरा मिस्ट्रि हाजिरा लेबार मावनाय गथ'फोरा जुदि क'क्राझार मेडिकेल कलेजाव नोंथांमोननि टिएमसि तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बा बबेबा फखरुद्दिन आली आहमेद बरपेटायाव नलबारि मेडिकेल कलेजाव जिएमसिएचआव जुदि एडमिसन लानो हायोब्ला जोंनि अबस्थाया बिथांमोननिख्रुइ साबसिन मानगोनां रायजो राजाफोरमोन कारन बिथांमोननि अबस्थाया जेरैबायदि खिन्थु बिथांमोना जिखौ मावो थैस' थांस' खस्थ' खालामनानै हार्ड वर्क खालामनानै चेलेन्ज खालामनानै फरायग्राया फरायसोमो आरो बेखायनो मोनथाम थांखि जेराव लानानै आवगायदों जे आसामाव डिसि एसपि पुलिस मण्डल कानूनगो जेसेबां दङ सार्कल अफिसार बांगालनि कब्जायाव थांनांगौ बे 1 नम्बर 2 नम्बरा जाबाय आसामाव जेसेबां डाक्टार इन्जिनियार दङ बेखौ बिथांमोननि कब्जायाव लांनांगौ एपिएससि इउपिएससि खौ गावसोरनि कब्जायाव लांनांगौ आरो लोगोसेनो एलएलबि एलएलएम उकिल जानो हानाय जि कोर्स दङ दिनै बांगालफोरा दारि गोलावफोरा बे कोर्सफोरखौ लानानै दिनै बेसेबांबा होंगो-दोंगो आं खावलायगोन बे भालुकपुं ओनसोलाव सनितपुर जिल्लायाव जोंनि फरायनायनि कम्पिटिसन तेजपुराव दरं कलेज तेजपुर कलेज राङापारा कलेज दङ खाथियाव सानसे बेलासे नौदुवारावबो आलादायै मडेल डिग्री कलेज जागोन आरो बेयावबो हायर सेकेन्डारि आपग्रेडेसन जागोन सरकारि स्कुला गायसन जाखांनायनि उनाव आपग्रेड जागोन जोङो बायदिसिना टेक्न'लजिनि इनस्टिट्युटबो जों गायसननांगोन आं बेखायनो खावलायबाय बादायलायनाय आनजादाव जों गोसो होनांगोन आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै जोंनि आबाद मावनायखौ गोसो होनांगोन बेफार फालांगियावबो गोसो होनांगोन मोनसे समाव बेयाव बायदिसिना फालांगि सोलिदोंमोन दा थांना थानायनि जिउ खुंनायनि थासारि परिबेसा सोलायबाय माखासे जोंनि आइजोफोरा बिमाफ्रा आबौ बाजैमोना अरुणोदय आसनि महिला उद्यमिता 10,000 करि मोनदों बेफोर स्किमा सम समल' फैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेफोर पार्मानेन्ट स्किम नङा कारन तामिलनाडुआव
मोनसे समाव नखर नखर टिभि होनानै बिसायख'थि देरहादोंमोन। उत्तर प्रदेशआव मोनसे समाव साइकेल आरो लेपटप राननानै बिसायख'थि देरहादोंमोन। आरो सरकारा गावनि नीति आदर्शनि गेजेरजों मालाबा अरुणोदय होगोन, मालाबा बिनामूल्या दालि थाव माबा माबि होगोन, सेम्पुबो होनो हायो, बिस्कुटबो होनो हायो, सिनिबो होनो हायो। 10,000 महिला उद्यमिता होदों। बिनि उनाव 20,000 होनो हायो, 30,000 होनो हायो। किन्तु बे पार्मानेन्ट नङा रायजो राजा नोंथांमोन। बेखौ नेना थायोबा न'आव ओंखामा रानगोन, ओंखाम दोआव ओंखाम थानाय नङा। आरो बेखायनो गथ' गथाय फेदेरनांगौ, इउनिफर्म गानहोनांगौ, गोजां बोथोरनि गोलोम बोथोरनि थांना थानायनि जिउ खुंनायनि न' बां साखोन सिखोन साबना हामना लुनाय। जोङो जिखि आबाद मावा मानो, जिखि जोङो बेफार फालांगि खालामा मानो, फिसा फिसौ साख्रि मावा मानो, मोजाङै मावनांगोन। आरो जोङो खेबसेल' आबाद मावनानै 2 आरो 3 मौसमखौ जों जुदि गारनानै दोनोब्ला बांगालनि दुब्लिया मेसेङावबो दैज्लाङावबो अखा जोबनायनि उनावबो बिसोरो जेब्लाबो ग्रिन जानानै थायो। कारण बांलादेशआव ग्रिन रिभलिउसन आरो आसामाव ग्रिन रिभलिउसननि इम्पेक्ट। ग्रिन रिभलिउसन माने 1 बिघा हायाव 10 बस्ता इउरिया, पटास, डीपी, सुपार सारनानै आधा किलो बान्दा कबिखौ 2 किलो 3 किलो बानायनाय। आरो बेखौ जानानै जोंहा बेमार जानोसै, गेस जानोसै। फारसेथिं बिथांमोना रां खामायगासिनो दङ आरो जोंनि जायगायाव बे साप्लाइआ फैगासिनो दङ। जों जुदि बिथांमोनजों कम्पिटिसन खालामनो हायाबा, बिथांमोनजों जों जुदि बादायलायनो हायाब्ला, दहाय एमएलए बिथाङाबो बुंलांदों, जोङो जुजिनांगोन, बादायनांगोन। जोंनि जानाय आदारखौ जोङो दिहुननांगोन, जोंनि माइ माइरंखौ जोङो दिहुननांगोन। गथ' गथायनि भबिष्यतखौ लानानै रां खामायनाय, रांखान्थि जौगाहोनायनि खामानिखौ मावनांगोन। आङो आबाद मावनायाव परिश्रम खालामनाय, हार्ड वर्क खालामनाय, मेङाजासे बर' हारिया थांना थानो जुजिनायनि बेलायाव हाबा मावलांनो खावलायबाय। आरो सरकारनि आसनिखौ जों जेराव जेराव मोना मानो, जेरै मोना मानो बेखौ लाबाय था। लानायाव बादा गैया, बेथ' जोंनि अधिकार। किन्तु खोथाया जाहैबाय जोंनि मावनो गोनांखौ जों जाहाथे आसनि केन्द्रिक जाया, स्किम केन्द्रिक जाया। स्किमखौ नेनानै जों जाहाथे अलसिया बादुला मावनो रोङै, मावनो हायै नोरजिया जाहाथे जाया। आरो दिनै जों नुदों जे जोंनि आइ आफा, आबै आबौनि बैसोनि सुबुंफ्रा गोदो जेरै जौ लोङोमोन, दिनै लोंनायखौ एसे खमायबाय। किन्तु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दिनै फुजा मेलायाव जुवानि बाथ्रा, ड्राग्सनि बाथ्रा, जौ लोंनानै 30, 25, 35 बोसोरावनो बोराय बैसोबादि 60, 70, 80 बोसोरनि मोखाङा रानस्रेबनानै, खानाया फुरनानै बोराय जानाय। आरो बेबायदिबा बर' हारिया गावनि मेरुदन्दआव गसंनो हानाय नङा। बर' हारिया गावनि सिनस्रियाव मेरुदन्दआव गसंनानै रायजो जाग्रा, थांना थाग्रा हारि। आरो बे हारिया थांना थानांगौब्ला मेरुदन्दआ जेब्लाबो सिदा थानांगोन, नङाबा जों गोसोबा नादबगोन, गादबगोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि दुर्बल जायोबा, फुजा मेलायाव रंजाबाय, गोजाम बोसोराव रंजाबाय, गोदान बोसोराव रंजाबाय, रंजानायावनो जुदि दिन काला थाङोब्ला जोंनि भबिष्यतआ बबेथिं? दा बेखायनो आं खावलायबाय जोंनि साफ्रोमबो बर' समाजखौ, बाथौ समाजा, ब्रह्म समाजा, जि धोरोमावनो थाया मानो, ख्रिस्ट समाज, गुबुन गुबुन जिखिनि धोरोमानो थाया मानो, बर' हारिया एक खौसे समाजखौ साखोन सिखोन खालामनाय, आध्यात्मिक चिन्ता जोङो गासैबो बिथिंजों नोजोर होनानै जोंनि धोरोमारि आफाद, गामिनि आफाद, माइनाव आफादानो जा, सोरबा जोंनि दौरियानो जा, बयबो जोंनि पुर'हितानो जा, गिर्जानि पालकानो जा, बर' हारिखौ गोग्गोमै गेरेमसा माहारि गायसननायाव बयबो आफाद लानांगोन। आं बेखिनिखौ खावलायबाय आरो गोलाव बाथ्रा आं बुंनो सानाखिसै। बर' एकर्ड मावफुंनायनि थाखाय जोङो थैसोमथां जों हाबा मावगोन। जों मालाबाबो जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया। आरो जनजातिकरण मेटारखौ लानानै गोदानै 45,14,000 ट्राइबेल जनगोष्ठीनि सायाव आसामाव 2 कोटि मानसि जाबसिननो नागिरनायखौ लानानै एबसुआनो जा, 14टा जातिनि 26टा आफाद, सिसिट'आनो जा, ट्राइबेल संघआनो जा, जोंनि जुजिनायखौ जोङो नागाराखै। आसाम सरकारखौ जों खावलायदों, भारत सरकारखौ खावलायदों, 45 लाखआव 2 कोटि जाबसिननानै जोंनि एडमिसन, जोंनि सोलोंथायाव
जोंनि अधिकारखौ सेनानै लायोब्ला जोंनि साख्रि बाख्रि डाक्टर इन्जिनियार चौकीदार पिअनिफ्राय 10% आसामनि रिजार्भेसन भारत सरकारनि 7.5 स्कलारशिपनिफ्राय लानानै गासै अधिकारखौ सेनानै लायोबा आरो जोंनि जिखिनि एसेम्ब्लिनि रिजार्भेसन काउन्सिलनि रिजार्भेसन पार्लियामेन्टनि रिजार्भेसनखौ जुदि सेनानै लायोब्ला बर' हारिनि अस्तित्वआ मुसेर जागोन आरो बेखायनो आसामाव जि लेभेलाव जुजिनांगौ जोंनि बादा होनांगौ होबथानांगौ जोङो बे लेभेलाव मावबाय भारत सरकारखौ जों खावलायदों कुनु कारनाव 2 कौटि मानसिया 45 लाखा जाय थोरसियाव ओंखाम जादों जेराव ओंखाम दङ माइरं दङ दालि दङ नङा होमबा सबजि दङ भाजि दङ बाथोन दङ बे थोरसियाव जुदि बिसोरो सेनानै जाफैयोब्ला नोंनि गथ'फोरनि एडमिसन सोलोंथाइ जोंनि आंनि नोंनि गथ'फोरनि साख्रि बाख्रि भबिष्यत बिटिसि बिटिआरनि राजनीतिक अधिकार संविधानिक मर्यादा अधिकार विधानसभा पार्लियामेन्ट पन्चायतनि रिजार्भेसन गासिबो बिथांमोननि आखायाव थांगोन अब्ला बर' हारिया थांना थानानैबो जेबो लाब जानाय नङा 35 बोसोर आन्दलन खालामनानैबो जेबो लाब जानाय नङा आरो बेखायनो जोङो बादा होदों बादा होनाया रावनि मावनाय नङा बादा होनाया रावखौबो हिंसा खालामनाय नङा आरो बे खोथाखौनो जों बुंदों जे थाखानाय एसटिनि खहा जायालासिनो सोरनोबा एसटि होनांगौ बेबायदि कुनु फर्मुला गैया रायजोफोर सोरनोबा एसटि होयोबा थाखानाय एसटिया खहा जागोन कारण भारताव मोनसेल' एसटि आसामावसो हिल आरो प्लेन हाइनि एसटि जों हाजोनि एसटि कार्बि आंलं डिमा हासाव आरो गोदानै एसटि भेलि बानायदों तारमाने मा जागोन एसटि होनाय माने थोरसि गंसेयावनो ओंखाम जानांगौ आल्टिमेटलि थोरसिया गंसे सारा भारताव 7.5 एसटि थोरसि गंसे शिड्युल कास्ट 5% बे थोरसियाबो गंसे दा बेखायनो आं खावलायबाय जोंनि गासै रायजो राजा आइ आफाया ज'है खौसे बे गासै खैफोदनि लामाजों जोङो जेब्लाबो जुजिलांनांगोन आरो जेब्लाबो गोसो हमथानानै थानांगोन जोबनायाव बर' हारिनि खौसेथि जोंनि आफादफोरनि खौसेथि बर' रायजो राजानि खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो लोगोसेनो बर' राजखान्थि दोलोफोरनि खौसेथिखौ जोङो हास्थायबोदों आरो बेखायनो दिनैनि बे सनितपुरनि जे माने भालरपुरनि सोमदोन बर' गुदि फरायसालि गेवलां फोथाराव खुंनाय बे मेलनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि राजखान्थि हान्जा दङ इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा मोनसे समाव बिपिएफआ रुलिंमोन इउपिपिएलआव पजिशनाव दङमोन हाग्रामा महिलारिया सिटमोन बै समाव इउपिपिएलआव पजिशन थांनाय 5